दिनै गोथार बाथौ सान बर'नि गुबै धोरोम बाथौ धोरोम। अरुणाचल सिमानि बर'फोराबो बाथौ धोरोमखौ सिबिनो बावाखै। बिजयपुरनि रायजोफोरा बाथौ खेराइसालि गायसंना लादों। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिलाफोथार हालामनि बिजयपुर गामिनि रायजोफोरा आसाम अरुणाचल सिमायाव रायजो जानाय बर'फोराबो दिनै बाथौ धोरोमखौ सिबिनो बावाखै। बिथांमोना दिनै हा गैजायाब्लाबो गोबां खस्थ'नि गेजेरजों हा नागिरनानै बाथौ थानसालि एबा बाथौ खेराइसालि गायसंना लायो। बर'नि आंगो बाथौ धोरोमखौ सिबिनो थाखाय सिमा ओनसोलाव बाथौ थानसालि गायसननाय हाबाफारिखौ गोजोननाय आरो गोग्गानाय फोरमायदों सिलाफोथार बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि जुगेन नार्जारि बिथाङा। दिनै बे बिजयपुर गामियाव जे बे बाथौ खेराइसालिखौ लुफुंदो, जोङो सिलाफोथार दख'रा आन्सलिक दुलाराय बाथौ होननानै बेखौ आं जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो बे ओरैबायदि जायगायाव गोग्लैयो, बे बर्डार एरिया हिसाबै बेयाव जुदिও जोंनि माहारिफोरा एसेबां बुरजा गैयाबाबो हयथ' बेयाव खम सम न'खर दङ, थेवबो बिथांमोना जोंनि बे बाथौ धोरोमखौ जोबोद गोसोखांनाय दङ आरो फोथायनाय दङ, अननाय दङखाय बिथांमोना बेखौ बेयाव गायसनदों। बाथौ धोरोमखौ फोसाबलांनायनि थांखि गंफ्रोमबो गामिनिफ्राय साफा साफा दौरि फसंनाय, गोथार बाथौ आरज सिबिनाय खान्थि फोरोंनाय जायो। बेबायदिनो अरुणाचल सिमा हालामनि बर'फोराबो गंफ्रोमबो गामियाव दौरि फसंनायनि गेजेरजों गामियाव बाथौ धोरोमखौ सिबिनाय, फोसाबलांनाय आरो थि खान्थिजों बाथौ धोरोमखौ दिन्थिलांनायनि थांखि आजावदों। जोंफोर बेयाव थांखि लादों जे जोंफोर दिउरिखौ जोंफोर मोनसे बियाबनि सासे दिउरि हिसाबै प्रत्येकटा गामिनिफ्राय जोंबो दिउरि साफा साफा सोनाय जागोन। बेयाव बे आनसलिक जोंनि जेनाखि बियाबनि निति नेमखान्थि बायदिनो आसार खान्थि बायदिनो बे गामियाव माने फोरोंलांनांगौ, जों बेखौ लुगैदों। जेसेखिनि जायगायाव धोरोमसालि ओंखारगोन जों बेनिफ्राय प्रत्येकटानिफ्राय जोंफोर मोनसे आनसलिकनि बा जोंबो दिउरि हिसाबै लानानै बे गामिखौ थि मोनसेल' खान्थियाव जोंफोर दिन्थिलांनाय जोंफोर माबा लादों, थांखि लादों आरो। फारसेथिं गुबुन हारिनि गेजेराव थानानैबो बर'फोरा गावनि आंगो बाथौ धोरोमखौ सिबिनो थाखाय थानसालि गायसंना लानाय हाबाफारिखौ साबायखर जासिदों धेमाजि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि फोसावदिं नेहाथारि जितेन बसुमतारी बिथाङा। आं दिनै जोबोद गोजोननाय मोन्दों, मानोना बिथांमोना दिनै टाउनाव मालाय हारिनि गेजेराव थानानैबाबो बिथांमोना जे दिनै बेबायदि बाथौ थानसालि लुनानै दिनै आंखौ लिंहरदों, आं जोबोद गोजोननाय मोन्दों। जोबोद साबायखर बावनाय थाबाय आं बिथांमोनखौ। गुबुन फारसेथिं ओनसोलनि खायसे गामियाव बाथौ थानसालि गायसननो सानदोंब्लाबो बिथांमोना मावफुंनो हायाखै। दासिमबो खायसे बर' गामियाव हा पाट्टा जायाखै। बे मोनसे गेदेर जेंना जानानै फैदों सिमा ओनसोलाव रायजो जानाय बर'फोरनि थाखाय। किसुमान गामियाव दा एरियानो मियारि पाट्टायानो गैया जाहैदों हानि, बेखायनो जों माने बारा ओरैनो हायाखै। जिखिनि गामियाव दङ माने मियादि, बिसोरखौ जों नाजागासिनो, खावलायगासिनो जे सरकारनिफ्राय जों दाबिखौ खालामगासिनो। आरो दा जोंहा जे गामिया थालांदों मियादि हा गैया, बिथांमोनखौथ' आरो जों बुंनोबो हाला नालाय, हाखौसो नागिरग्रोयो नालाय। धेमाजिनिफ्राय बिनाराम बसुमतारीनि हेफाजाबाव निउज डेस्क रिपर्ट असम लाइभ 24।